माने नायनालाय मोस्रोम बायदि नुनाय माथो मानसिनि मोस्रोम बायदिखा मानसिया बाबा दाथ' खमायबावबायसो इयो ने जोङो बुहुद गोजौथिं बिराद थांनायो बरिया नुदों नै भिउखौ दे रिल्स बनायनोसै प्रेसन दंखायो हमग्रा दंखायो हाग्रा मोनसेबो माबा गैखाया आरो ने डेन्जार मानसि बा सानो सेम बायना लानाय नामा मा खालामनो हायो नोंलाय एक्ट्रेसा जाहा सेरा देखायनो फैदो रिल्स बानायनो फैदो 15 आगस्टनि जा बसानाय बिदि गोलांसै नालाय मा खालामदों नोंसोरलाय सानिया एक्टिं ओइ बुलुना हलाय मा खालामदों नोंसोर सानिया होबायलै लोंनानै उनो होलांसै दसे मालायफोरनि लोंनाय जानाय बेरायनायखौ नायनो हादों आबोलाय लोंनानै जोमलायलायबाय लामा ससेयावनो लोंबोखादोंबा आरो दा बेयाव माखौ लोङो नोंलाय माखौ इन्जय खालामगोन आसोल बुस्थु लोगोन आसोल बुस्थु लोगोन लाल सा माबा भुटानाव मोनग्रा लाल सा माहा ओरैबायदि मानसिया ओरैबायदि मोसादों र' नै बुरैफ्राबो दांखादोलै माथो टेबिलबाबो सोदोंब्रा बुरैफोराबो नोंसोरालाय ब्लेक कामान्डुसो ना मानसिफोरा सानैबो ब्लेकसो दिनैयो मा होननायसो मिथिया गोसोम गाननो मोना दिनै फुङावनो होननायसो सानैबो अरे बे कुर्ताया अरेन्ज जानांगौमोन ब्लेकखौ जोंहा फेभरेट नालाय ओंखायनो ब्लेक गानबाय ना पुरा ब्लेक नायनालाय जोमैखौ नाय भिडिअ लाखानाय जादों दे हेन्साम जाबाय मा जानो उदैयानो नुजाबाय थायो लाब गैया आंबो ब्लेकसो गानना नायनो पानथेन गैया ओमफ्राय आङो न'खौ सिखादा ब्लेक साब्रैयाल'सो बेलेग साब्रैया बेलेग दे फट' ला दे बिदि डिस्टार्ब खालामबायना जोंखौ माउन्टेन डिउ सिलिंलायबाय नामा सिलिंबाय जि खामजादों हनै मालाय ले खामजादों बोरै जोंबो सोलायलाबायनोसै नामा ओइ दिथिं होलायलाना चलो लेट्स गो मालायनि जानाय लोंनायखौ लास्ट गेदा मेला नायनो हायदों आरो ना जोंहा जेबो गैया सिबाय स्कि सोरबा अननानै होबाला जागोन आरो Nah, hori cinta sih, Bah. Khẩu bí là khẩu bí với đừng mà được lại cái đó. Ra đấy. Mình phải để cho nó. Làm cái mình đứt vá. Cái đấy
masakan makanan. kelihatan mincat deh. गेलेहोबाय नांबाय दैसायाव दसे गेलेहोबाय गेलेहोनानै दायो लाना थांसै ओरैबायदि थांनो माया गेलेखांबाय अहाबाय नियान अहाबाय अहायाखै हनै सेन्देला हायदो अहाबावाखिसै हायदो नियान हायदो सेन्देला बुखारलांबाल' कमप्लिट जायासै ए आइथिं जाबाय आब' ससे दिनै जादों गोलोम फुलायनाय जानाया दे नाम जानो खिदो दे काजिया उरदो हाबो माथो काजिया गैला युगा इबेनो खावला बगदो गोखा मोनाखै जाला माबा गुरजि गुजार खामजियो अबे बथल फिसायाव दै 비번이 비디오 액팅 시키자. Garia ini. Hai. Kita satu main alek. Ayo Pak Gan. Langkau sudah nih. Muri pati.
মুড়িটো খাবি জানো শিষ্য মুড়িটো লাগে নেকি আৰু মুড়ি লাগে অলপ আছে নহয় খাইছো thằng đấy đi party fighting last fighting dia masa ada oh đây Irwana dia masa ada deh oke à thằng Stigen pura ready thằng nữ ready mau mau zapai lagi bye. Lalu sebelah.